गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय बेंगालुरु गभर्नमेन्ट एसोसिएसन आफादनि जानानै दिनै जोङो मोनसे हरखाबै जानाय मोनसे दुखुनांथाव जाथाय बेवहाय दिनै दंफैयो जोंनि गाहाय आफादगिरि बिपिडब्लिउनि आरो लोगोसे जोंनिनो मानगोनां मावथि लोगो बिथांमोन आरो आङो बिपिडब्लिउ आफादनि जेनेरेल सेक्रेटारि दा जोंहा दिनै बेसेबांबा गोजानावहाय नैबे आथिखालमोन ना आथिबिले होननाय जायगायाव आथिबिले होननाय जायगायाव तामिलनाडु बर्डाराव माने जोंनिनो फंबाय जोंनिनो सासे बर' फंबाय कार्बि आंलं होननाय जामुगुरि गामिनि फंबाय कारेन बसुमतारिया गारि एक्सिडेन्ट जानानै हरखाबैहाय माने रुंसारि जानानै थांबाय दा बिथांमोना साथाममोन साथामावहाय दा सानैखौ न'खरावहाय दैथायहरनाय जासिगोन बेनिफ्रायनो बे कारेन बसुमतारि फंबायखौ जों बेवहायनो जोबथा बिदाय होनानै थांनाय जागोन दिनै मानो होननानै बुङोब्ला बिथांनि न'खरावहाय बिहराखिसै हिसाबै जोङो बिथांखौ बेवहायनो जोबथा बिदाय होनोसै आरो सानैया माने न'आव सहैसिगोन दा न'खरनिफ्राय जोंनि बिपिडब्लिउ आफादखौ खावलायहरनायलाय जोङो माने दिनै बिथांमोननि न'खरजों हेफाजाब होनो होननानै जोङो नुजाफैदों जोंहा बे जोंनि गेजेरावनो बिपिडब्लिउनि मावथि लोगो बिथांमोनहाबो दं आरो न'खरनि दङ बेनिफ्राय बिथांनिनो लोगोफोरबो दङ आरो बिथांनि बिसोर बिब' आरो बिगुमै बिथांमोनहाबो दंफायो दा बेखिनियानो नोंथांमोन जों दिनै बिथांखौ